हाबाब मा होनखोहाय आइ नोङो जोंहा आबौ फिसाखौ नोङो बे सोरां आखल गाज्रिनोसो हरफाबाय मा राव जाखो बेलाय आयु हामानो हरफाखो जोंहा बाबु फिसाखौलाय हो आइ खम सैतान हारामिहाय बिलाय हा दसे जों गैयियावनो मालाबानो लानानै थांबावबाय फिसालाखौबो दिनै आइ हा नोंबो बिनि गोदै रावाव गोजावलायबाय हा आं रावनिबो गोदै रावाव गोजावाखै आयै मानो गोजावनो आंलाय बिनि गोदै रावावलाय अब्लालाय मानोथो हरफाखो जोंहा राजा फिसाखौ हायसेबां माबा माबि जालांबाय अब्लाबो मोनथिखा उसिखानो बिदि हरनामोन ना रानि बाब हादा लांनानैबा माबोरै लाखिगोनहाय बियो जेबो बांद्राय सिन्था खालामनाङा दे आयैमोन आरोथ' बेबोथ' गथ'नि बिफाना मानोथो बेलाय खस्थ' होनो जोंहा आबाखौ नों मिथिखाया नामा आइ बिनि न'आव मासे जिबौ गोसोम हाबनानै दङ होननानै हा आरो बे गोनांथियावबो जोंहा आबौ फिसाया मोजां थाहैगोन ना ओरैनो माबायदि हिनजाव मोनथिखाया होनबा नोङो आबौ फिसाखौलाय मानो गथ' मानसिखौलाय बेजों हरफानांगौ जाखोसै हा नों थांफाबाबो मोनसे खोथामोन लायो हा दाथ' बे गथ' हारसिं मानो थिनहरखो नोङो औ आथ' आबौआ जोंहा उन्दै दाबो हा बांद्राय जेबो मोनथिथ'आ बुजिस'आ हा माब्रैबा बिसोरबा माब्रै मा खालामगोन औ आइ गोख्रै ओंखारदे जोंहा आबौ फिसाखौ लायफिननि बे सोरांजों थाहोथाराहाय आं आंनि फिसौखौ आयै सोराङा साननैसोल'सो थागोन होननानै बुंखादों दा ओमफ्रायथ' आबा सानसोरांखौ लाबोफिनखागोननो आयै हामासै जाम्बि जाम्बि जाखो होनबा नों आइ दसेनो हा मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो नोंलाय बे मानसिखौ फोथायजाथावो ना सोरबा औ आइ रानि हा बियो दा गावनि रावखौ बुंला बे हिन्जावनि रावैसो सोलियो बियो बे जेखौ खालामथिनो बेखौसो मावो हिन्जावनि आन्दाराव थायोना एसेबां साननो नाङा दे आयै गासैबो थिग जागोन ना आरो बिबै बिबौ दङ ना जोंहा इमि बरसामोनबोथ' दङ बिसोरथ' थाबाय थानो हायाना आइ हा बिसोर मालाय नायस्लाबबाय थानो हागोन बे नोंनि हिन्जाव गदायखौ ओरैनो सरित्र माबा साननाय हनायफोरानो थिग नंखाथारा हा आबौ फिसाया बेहाय मोजाङै थाहैगोन ना आरोथ' जिबायदि खालामजाबाय नैबेयाव फैनानै बियो हा बेफोरखौ गासैबो बे उन्दै मानसिनावसो होखारबा रानि एसे साननांगौमोनहाय हा बिदि हगार हरना थारामोन सोराङा दोनफैयाबाबो आं लायगोन ना आयै माथो जानो दङ बेथ' गोदोनिफ्रायनो खावसे फाग्लाखामोन दा आरो फिसालाखौ मोनथिनानै फुरा फाग्लायानो जाखासिगोन ना बहाथो दोनफैनो सानबावनो बेलाय जायो नामा आयै बेफोरबायदि जायो नामा बिफा होननानै बिफाजोंबो थाथों होननानै आङो सोरां आबाखौ एसे मोजां बेजों हरदों आरो बेफोरबायदि खालामगोन ना बियो जाम्बि जाम्बि जामारबायहाय नोङो हा सोरांनि आखलखौ दाबो बुजिबावाखै नोङो नङा आयै आंनि सानाबाया आंजों फैफिनखाथारगोन आरोथ' आलासि जानाय बायदिसो थांखादों दा हाबाब नोंसोरखौनो लिंहराबाबो जागौमोनहाय आङो हा बिदि जागोन ना मोनथियोबोला लिंहरथारामोन आं नोंसोरखौ फैथारामोनबो हजों थानायानो मोजांमोन आइ नंमारगौ हाजों बेयाव फैनायानो गोरोन्थि जाबाय नङाना बेफोरबायदि जायोबोलाथ' हा बोरै जाबावगोन होनबा बेनिफ्राय साबसिनथ' हजों थांफिननायानो मोजां जासिगोन नामा रानि बिदिबा माया नों नुमारसिगोन सोरां मैथा खाब्लानि फिसालाखौ आरोथ' आंजोंसो लाबोबावसिगोन नामा फिसालाखौनो न'आवबोथ' रावबो गैबावासो इनि मोनाबा मालाय आलासि जानो थांदों बिमानियावसो नङाबा बुजानायखौ मा होननो खिन्थागौमोन आंलाय मोजां जादों रावबो गैथ'वा न'आव माथो दाबो सफैदिया होमबा फैनांसिगौमोन माथो मा जाबावगोन बे सोरांजोंबो थाब लिंहरबाबो थाबखौनो फैया ने फिसालाखौ लाबोसिगोन नि खुसियाव बहाबासो थांखो बेलाय बेरायनो बाबा सना नैबेलायथ' दा सफैबाना जोङो नोंनि न' बेथ' नोंनिबो न'ना सना बैलायथ' नोंनि आइयाबो ओइ माया आंनि फिसालाया बेनो माया नङा बे जानो हाया सोरां मा बेसो आरो सोरांनि आंनि आइ गदाय बे आरो सोरांनि फिसाला जानो हाया नो बेहा सोर गथ'आ माया मा आखल जाखो बेलाय सोरां नोंना हिन्जावाथ'
माथो गोलैबायसो आंखौ नुनानै मानो बेबायदि जाखो बेलाय जानो दे आबा जेबो साना दे थ' नों न'सिम नुबायना आबा सना गाबोन नों थांनाया सानसेयानो जाबावाखैसो नाथाय नोंखौ नोंनि आइया बिराद गोसोखांबायना सना ओह माब्ला साननैसो जागोन आरो माब्ला फैफिनगोन देनाय नोङो सोरांनो हरनानै गोरोन्थिथ' खालामाखैना आङो मानसियानो ओरैनो मावजि बुन्दाखा आरो आंनि फिसाखौ लांनानै बियो जुदि न' बांद्राय सानद्रायबाय खोमा ना जुदि नोङो बेबोथ' सानाबानि बिफायानो दा नाथाय बिफा जामालाय मा जानोसै बिमा बायदि अननायलाय बहाथो होनो हानो बेलाय दिनैसिम आं आंनि फिसाखौ एसेबां मानि अनबोदों दुखु होननायखौनो होफेराखै आरो सोरां नोङो माबा मोनसेल' दुखु होनाय खोनादोंना आङो आं आंनि फिसाखौ नोंजों ओरैनो हगार हराखै सोरां नोंखौ बिफा होननानै खेबसे गावनि बिफाजोंबो थाथों होननानैसो हगार हरदोंमोन जाहाथे नोंनि जिउआवबो हांमा थाथों सोरां गावनि फिसाखौ लानानै बेखायनो बिखायाव अन्थाइ दोननानैबाबो आबासानखौ नोंजों हरबाय आं सोरां आंनि आबासान बेसेबांबा थांनो बादोंमोन दिनै आंनि फिसाया आरोथ' गावनि बिमानिफ्राय गोजान थांफेराखैना जेरावबो दसेखौनो थानो बायो बेखायनो नाथाय आबासान साननैसोल' बिनिफ्राय आंनो नोंखौ लायखागोन दा नोंनि नोम्फाया दोनफै दा दोनफै नोम्बै नोम्बौमोनहाबोथ' खुसि जागोन ना नोंखौ नुयोब्ला आरो सोरां मा सोंथि सोङामोनलाय नोंबो हे साला नोंनि बायदि गुबुन सेंग्रा गोसथोलाबायग्रा सानदों आंखौ सोरां र'खरा हौवा नोंलाय मा मोनथिनोसै सोरां हो मा बुजिनो मा मोनथिनो नोंलाय आं दे आंनि आबासानजोंनो बेसेबांबा खुसि थायो आरो आंनो नोंखौबोथ' गोनांथि गैबावा मिन्थिबाय सोरां आरो साला आंखौसो गुबुन जायगायाव थानानै हौवा गोसथोलाबायग्रा सानदों बियो गोसथोनायजों खारफादों सानदों बेफोराव गोसो होला होलि गैया आं मिन्थिबायना सोरां नों बायदिथ' नङालै आङो आंहा जिउआव जि खालामनांगौ दङ आंनि आबासानि थाखाय बेफोरखौसो खालामो आङो दाथ' मा खमि दं आंनि जिउआवलाय आरोथ' आंनि आबासान थानानै जेबोआनो खमि गैखाला दा आरोथ' फिसाय गैयाबाबो आं आंनि फिसाखौ मोजाङैनो मोजां जोथोनबो लाखिनो हायो फेदेर फोलावनोबो हायो बायदि मायानि सिङाव थाग्राथ' नङालै आं सोरां मिन्थिबायना आंथ' जि गोसो बेखौनो खालामो आरो दाना फिसालाखौ होननानै गोसोखांबाय थाबायना जुरि नोङो सानदोंमोन गावनि बिफाजोंबो एसे थानायथों होननानै नङाबाथ' आंखौसो सानलायगोन ना बिफाजोंबो खेबसेबो थानोनो होआ होननानै बेबायदि बिफाखौलाय माथो बुंबावनोब्रा गावनि फिसालाखौनो नंगौना नङा सन्देह खालामलायनाय बेलाय आंजोंसो आरो बिदि उल्था सिदा सानबावदों नामा बे हिन्जावनि सिङाव थाग्रा मानसि माथो बुंबावनो आरो हिन्जावा बुंबाय हौवाया मावबाय खामानिफोरखौ फिसाला आरो आंथ' बिनि जेरावबोआनो गैखाला खोमा दा जिउआव थानायाथ' गोजाननि बाथ्रासै आरो ओमफ्राय जुदि नोंहाबो माने एसे प्रब्लेम जागोन नामा जेन'बा आं थायोब्ला नङा माने आंथ' आरो जेरावबो थानो हानाया हाखायो अब्लाबो बुंबाय आङो बेफोर खोथाखौलाय माथो बुंनो मानसिफोरनि खोथाखौ लानानै बायदिसिना बेफोरबायदि सानबालाय माथो जाबावनो आरो नाय इसान आंहा जेबो प्रब्लेम गैया आरो मानो प्रब्लेम जानो मानसिफोरा गाज्रि नोजोरै नायोब्ला गाज्रियानो सानगोन बेफोरखौलाय मा नांजानो जि खालामनांगौ जि मावनांगौ गावबागाव गावनि गोसो बायदि सोलिबानो जाबाय जोंनि लाइफखौ मानसिफोरनि साननाय बायदि सोलिबाथ' जेबोआनो जानाय नङा माथो स' डोन्ट केयार बेफोरखौ केयार खालामनाङा आंथ' आरो आंनि लाइफखौ गुबुननि रुल मथेै सोलिया
आंनि जिउ आंनि थांखि गासैबो आंनि नंगौथ' र' आरोथ' गावबागाव लाइफ ना येस आंथ' आरो आंनि फिसालाखौबो बुंखायो जिउआव रावखौबो गिनो नाङा रावखौबो लाजिनो नाङा जि खालामनो गोसो बेखौ नों खालामलांबाय था आरो आथ' गावनि थांखिसिम सहैनोबोला खालि गावनि थांखियावल' गोसो होनांगोन मिथिबायना गुबुननि साननायफोरजोंलाय बहाथो मिलायनो हानो न' ओइ फिसाला आंखौबोथ' सानखागोन मानसिफोरा गोबाङानो बायदिसिनाबो बुंनो हागौ बायदिसिना सानगोन नाथाय आं जेबो थांजाया बेफोरखौ मोजांथ' नोंनि साननायाबो होमबाबो सोर आंनो हरनामोनलै नों जुदि आंनि फिसालाखौ सोरबा आखाइल' होथों ना नङा माने बे मायाबोथ' दङ ना नोंनि हिनजाव गदाया माबा मोनसेल' खालामथोंलाय बेनि सिनायथिखौनो फोजोबस्रांगोन आं बे बुहुमनिफ्राय आंनि आबासाना आंनि जिउसो आरो बेखौ एसेबो दुखु मोनोब्लाना आं ओरैनो सिरि थानाय नङा सहायनानै थानाय नङा आंनि आबासानखौ सोरबा गाज्रि नोजोर होयोब्ला मेगनखौनो एक्ल'जोबगोन आं सोराङाबोथ' बिदि लांनो नाङामोनलै ना मानोबा बिदि लांखो बियो बाबा सना नोंनि आबै आबौ बिसोरथ' दा न'आव गैथ'वा माने हजों बाजिमोनाव थांदों नालाय बाजै माने आयं इमि मोनाव थांदों आरोना ओमफ्राय आं सानफैनायखौ मिन्थियाखै बिसोरो आंथ' आरो फन हरखाबाय दोननाय फैगासिनो दे बिसोरबो गासिबो ना नोंखौ नुबाथ' बेसेबा खुसि जासिगोन दोननाय आच्छा गावासो ओमफ्राय फैनो बायोमोन ना दाबो आं नों लिंनायखाय फैयाखै माथो मानो बिदि बुङोब्रा सना दुखु मोनलाय लांलां बिदि होनबा दुखु मोनदों आरो होमबा दुखु खन्थ'लायाबा मोनगासिनोखाना आङो ओमफ्राय न'आव फैनानै मोजां मोनदों ना नों आं जेबो बुंथ'आ आंबा दासो फैदों दे होमबालाय सना नोंनो मा नांगौ खिन्थादो आंनो जेबो खमिदों आं बांद्राय खुसि जानाङा दे आइ होननायखायसो फैखादों दा आङो नोंनि आयानोथ' ना गावहाथ' फैया नोंखौ फैसानो बायो आरोना मा होनदोंलै आंनि आइखौ दानो ब्लडसो थांफिनजागोन दे आंजों बा आबा सनाबा आंखौबा गावहा अनगुलाया देनाय नोंखौ मानो अननांगौ जाखो आंलाय एसे एनै गरसे गरनै अननोब्रा बा दे अना आङो नोंखौ दे होमबालाय माब्लाबाथ' अनगोन ना नों आंखौबो नेनानै थाबाय दे नेनानै थाबाय था होमबा नोंनि थाखाय ना सना मोनसे मोजां रुम दोनखादों दा आङो आरोथ' नों थानो मोजां मोनखागोन दाना आं हारसिं थायालै नोंजोंसो थागोन आङो नोंजों आंजोंसो थागोन आच्छा होमबा नाथाय आबा सना आं जेबो नाथाय नुथायखौ मिन्थियालै आं नोंजोंसो फैदों नालाय नोंजोंसो थागोन आङो नोंजों सोरबाफोर थायोब्ला गेट आउट खालाम गेट आउट खालामनो एनि प्रब्लेम नो आबा सना माथो प्रब्लेम जानो ना होमबालाय थिगैनो दं दे आरो दे होमबा नों जिरायथ' दे नोंनि आइखौ माबा माबि बानायनो थिनो आङो सोरखौ आइ होनदों नोंलाय आंनि आइयाथ' बेयाव फैयाखै आरो होननांखायाबो आंनि आइनि अनगा माने जुरि आरोना गुबुन रावबो आंनि आइ जानो हाया आंनि आइया सोर जुरि आबा सना जुरि सनाया ना मा नाम बेखौ दायना माया होनना बुङाबा बेखायनोथ' फासिनानै थाबाय नों बिनि मायायाव दे होमबा थाथ' दे आबा दे फैगासिनो आङो आंनि खाथियावनो थाबाय थालै नङाबाथाय आं रागा जोंगोन
थागोनथ' सना नोंनि खाथियावनो थागोन दे आङो होमबा आंनि आइ गदाया बेसो मा होनबावनो मा फोरमायबावनो मा बुंबावगोन आंनि आइ गदाय नों दा आंखौ अनखानाय नङा आबौ आबैमोनखौसो नायगौमोन आङो दायो नायनोसै फैबा आइनोबोथ' फन हरनांगौ आङो सोरां बे गथ'खौ दोनहरफिनदो नामा माबाजों जुरिजों माने आं सानदों आरो बिमायाबोथ' गोसोखांबाय बियो दोनहरदो दे जानला माला दा बुं दे आरो आंनि फिसालाया मा जानो लुगैदों मा गोसो जादों गासिबो खालामजोबनो हो आरो नाथाय सोरां जेबो नाथाय नुथाय गैया बेयाव आंनि आबा साननि जानो लुगैनायफोरखौ लाबोना दोनफैखाजोब्बाय आं बानायदोल' जल्दि दे जागोन दे सोरां होनबालाय आरो मा बुंनांगौमोनलाय आबा सना होन मोनथिबायना दे आरो फिसालाखौलाय आबा सना होनाबा माथो होनगोन आंलाय फिसालाजों हले गोरा गोरा रायनांगौबा नोंसो मोनगोन आंबालाय मिथिया नामा गथ' मानसिया माबोरै रायलायनांगौ मोजांनि बाथ्रा होनबाथ' आरो बिराद अननो मोनथिबायना नोंबो एसे गोबावनि उनाव आंनि फिसाला फैदोंना दे जागोन दे नों सिन्था खालामनाङा मा जानो लुगैदों गासिबो बनायना होगोन आङो दे आथ'ना आंहा फिसालाया बेदर जानो लुगैदोंनो संना हो दे आंलाय गथ'खौ मायबासो सानदोंमोन नाथायबा बेथ' बै साला सैथान गथ'आसो माथो बेखौथ' आं लोगो मोनखांखाबाय आरो बेहाथ' दायबो दंखायो आंखौबो बुनांखादोंमोन ना बियो बिमा जेरै फिसाला एरै मानो जुरिनिसो फिसाला बियो थाङै थुङै बिसो जाहैबाय सोरांनि फिसालाया बे गथ'आथ' बांद्राय खम नङालै नाथाय अब्लाबो मानसियाथ' गथ'आनोखाना आरोथ' गोथाव गोथाव जानो बे न'मा गदाया नोंखौ अननांगौ अनगोन आबा सना दाथ' दायबो दंखायो सुद आसोल गासिबो सुख'जोबगोन दे आङो नै जुरि नोंसालायाथ' आंनि सेरावसो फैबावबाय मा खालामनोलाय गोजाननिफ्रायलाय हा नैहाय सार गाज्रि दा मोनसै जोंफोरनाबाथाय बिदिनो जाबजोबसै जानाय लोंनायफोराबो आयं माथो जाखो देनाय बेफोरलाय जेबो नङाना अब्लाबो सारा जाहैबाय गिदिर गोलाव मानसि आयं बिदि नङालै मानोथो बेफोरबायदि साननांगौ जाखो हाय आब' हा जोंहा बाबुआ बिदि नंथाराहाय मा गुबुनफोरबायदि बेबायदिनो जानांगौहाय फिसा हाबो खमसे खम बे जोंहानि सोरां आखल गाज्रि बायदिथ' नङा हाबाब आंथ' ओरैनो खोनाबायसो थायोमोन हा दाथ' मानसिखौ फैनानै नुफैनानैबो मोनथिबायानो माथो आंलाय हा माथो बुंबावनो बिनानाव बुंबाबोथ' आरो बेखौसो गाज्रि मोनबाय थाबाय आंहा फिसौखौ लांनायखौसो माबाथ' जेबो नांजाग्लांबायथारामोन आंहा बेजों आयै बेदरा माथो गासिबो मेजेम गोजाथार गावहा मोदोमखौनो एसेल' लाबोथारदो बेदरानो माबा मेजेम गोजामोनहाय आइ मोदोमानो खमथारमोन लांग'जोब्बायमोन ना मानसिफोराबो आरो दे हायलाबायदो जायखिया जि दङ सानाबानो मोदोमखौ बासिना होदे आबाया ओरैनो बेदरखौ मोदोम नङाबाथाय जानो बायो बियो आबा सना आब' सानराजियाथ' गैयाना जोंजों गुमिजोंसो दंहैयो औ आइ हावोजोंसो दंहैयो बियो हा बबावथो बेदर बाहागो माबालाबायनो थिनखो नोंलाय ओंखामखौनो जाथ'ला नामाथाय आं आयै उखैनाय मोनाखै थोरि आंबो आबाखौसो दं मोनफ्रांदोंमोन देनाय आंनोथ' बिफाजों होफादोंमोन दा आरोथ' ना आंहा फिसालाया बिराद गोथाव मोनो मोदोमखौ जानो बेदरखौनो बुंबाय थायो आनलाय ओरैनोबा जोंहा आब' फिसाया जि गोथाव मोनथारोमोन जानो बेदर होनबाथाय दे आब' सोरां गुमियाबोथ' जोंहा जानो मोजाङैनो जाहोखागोन दे हाय बेनि आखल गाज्रिनि मुंखौबाथाय दालाखाथारसै आंनि सिगाङावबाथाय बेनि नामखौ
रागा ब्राजा थिखिना दावखोलायलाङो आंना बिनि मुं खोनाबाथाय हाबेबा उन्दै गथ'नोबा मोजाङै जाहोनो रोंगोन ना रोङा जाखो बिसोरबा हा जाहोनो लोंनोनो दा नै जोंफोरासो आरो ओंखामखौनो खहाबलाय लाङासै ना आबौ फिसा थाबा ओरैनो मोजां मोनोमोन हादा लांदां लांदांसो मोनलायबायना दे आरो होमबाबो बयबो एसे नामनि आन्था जानोसै ना मा होनो ओं आथु दाथ' ओंखामाबो खुरखाबाय आङो एसे जादो बयबो नङाबा उदै खालि बोरैथो थानो ओहो आयै आं मा एसे गोसोखांफ्लांखो गावस्राबो बिदिसो जाजोब्बाय दाना माथो खालामनो जुदि जोंहा फिसाला थांना लांदां लांदां मोनबायना थिगखौनो बुंबायहाय सार नोङो हा बेनोथ' जाहैबाय आबौ फिसौखौ ओरैनो दासो मोनदोंमोन आंहा खाथियाव आरो बेखौबो हरलायबायसो नै गोजानाव नोङो जाबाय दे आयै जाबाय ओंखामा जादोल' दे दायो रायनो गोसो रायबाय थादो आंखौ थाब लायफिनथा मिथिबायना जोंहा साना आबौ सनाया थाब दोनफिनबा दोनफैथो नङाबाथ' लायखाथारगोनहाय आङो हाथर गैया दरजाजो खावनानैबाबो लायगोन आंनि फिसौखौ लाङा लाहैनो सोरां मावजि बुन्दा नोङो सिनायाखै बिखुनजोखौ हा औथ' आरोहाय आब' ना माथो होनथारो नै सार नैबे अमा बेदरा बहुत बरिया हुआ है जादो दे सार अ नंगौना आयं औहाय खानांगाबो माथो आयं अके नै बाबा सना दे जोंहा जादो दे ओंखामखौ आरामनो गोथावनो गासैबो नोंनि फेभरेट मिन्थिबायना सना How do you know that? Oh, of course I know. नोंनि बिमा नालाय आङो नों आंनि बिमा आरोखि होमबा माब्लानिफ्राय बिमा जाखो नोंलाय आंनि नै सना दिनैनिफ्रायनो माने दानिफ्रायनो नोंनि आयै जाबाय आङो मिन्थिबाय नङा माथो नंगौथ' सना नंखागौ दा जानला मानला दा बुंखादे नों आंनि आइ नङा माथो आरो आंनि आइ जानो फैदों बियो ओइ गथ' माने आबा सना आरो बिदि गसंनो हामगौ नामा सोरबा सियाराव हामा ओंखाम जानायाव बिदि हामा नङाना होमबा नों आंखौ खिन्थासिगोन आं मा खालामनांगौ मा खालामनाङा नङाथ' आंथ' बिदि बुङाखै नङाना बांद्रायखौबा सोरांनो खिन्थागोन दे आङो आइया मा खिन्थागोन नोंलाय आं बुंगोन नों आंखौ ओंखामखौनो सान्थि जानो होथाराखै मा होनखो नोङो होमबालाय माथो पेकेट रायलायबाय थायो आंजोंलाय आं खोनासंनो बायो दा बांद्रायखौ आरे सना माथो रागासो जोंबाय नामा नोंलाय दे रायलायरा दे आङो आराम जादो दे जा गथ' नोङो जा नोंनि फेभरेट बेदर दरसेबो होआखै माथो आं नोंनो मोनजाया माथोसै नोङो आरामनो बिफानि सायाव आराम जागारनो फैदो नोङो रसा नांनानै मिन्थिबायना नोंनो गासिबो बिदै गोजासो होखादों दा जा नोङो गथ' आरे बा बेदर ओंख्रि औ सना दालायथो माथो नों बेदर जानो गोथाव मोनथारो होनलाय बेखायनोथ' नोंसा आफाया अमा बेदरबो दाउ बेदरबो स्पेसियेलि नोंनि थाखायनो बनायनो थिनदोंमोन आरो नंगौ नामा दे जादो दे नोंसा आफायाबो फैगासिनो दा आं बेदर जानो गोथाव मोनखाथारो दा बेखायनोथ' जादो आरो मा आंबो गोथाव बनायदों नङाना गाव संनायखौनो बिदि होनबाय नोङो आंजों जाबासो खिन्थानो हागोन दा गोथाव जादोंना जायाखै गोथावाथ' जाखागोन ना सना आंबो गोथाव बनायोथ' नोंसा आइनिफ्रायथ' गोथावसिनसो बनायबावगोन आङो दे नायगोन होनबाथ' बेदर ओंख्रि होनदों नामा आंनि आइयाबोथ' आंनो बेदर जाबाय थाखायो दा आरे बा जि गोथाव नुखादोंबो दे जादो दे खिनांदो
दिनैबा हले उथियानो गोथाव बुंखासिगोन आंनियाथ' बेदरानो बेदर आयो माथो बेदरखौनो मोनासै आङो जादो सोना जा गोथावना सोना बेदरा गावाथ' माथो बेदर जाबाय थादो होमबा आंनियाव मानोथो गैया आंनि आइयाथ' बिदि नङामोन दा टेनटेने नैबे मामोनलाय आबासाना नैबे जाबाय आंनि आबासानि स्पेशल चिकेन लेग पिस ने आबा दे जादो दे आबासाना गोथावना साना जानो गोथावखादा नों मानिनिया आथ' बेलायथो नों बेदर भाजाबो एवबावदों जोंहा सानैजों जानोसै ने आयै जोंहा बिमा फिसा सानैजों गोथाव जानोसै आरो